Ai, specie. दा दामग्रा बुस्थु मोनो नै रिङा जायो ओइ नोंहा दा मा नोंहा नामा हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ दा दंफैयो माने उजान बाजारनि पार्क खाथियाव दंफैयो आरोना पार्कआवनो दंफैयो खाथियाव नङा पार्कआव दंफैयो ओमफ्राय ओरैजाय बिबोनाङा ओरै अ फाग्लि ओरैनायलाय नै ओरैजाय मानसिफ्रा नै बिराद मानसि बिरजालै ओरैजायबो बुरजा बै उनथिंनिफ्राय जों ओरै फैदों आरोना ओमफ्राय दा ओरै सिगांनि वान गेटजों थांनो नागिरदों फार्स्ट गेट ओरै फुरखानगासिनो ओरैजाय हिन्जावा फार्स्ट थांबाय ओरैजाय नै ओरैजाय बिबोनाङा बैयाव गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरामसेनो एबार हिन्जावफोरखौ बेरायहोनोसै आङो बेयाव गाखोगोन ओइ गाखोगोन ओरैजाय गथ'फ्रा नै बा गाखोलांदों जानो एकदमबारे फिरथार एकदम नै ओरै गलांफैयो ओंखारबोदों उननि सासे गाखोबाय गाखोनो लुगैथारनाय गाखोथारदों सासेया नै गाखोनो मोनलासै थांदो बोसोरा बेयाव मानसिफोरजों मा होनजायो गाखोना माबायदि मोनखो गाखोना माबायदि मोनखो मोजां मोनदों थिनबाय गाखोआ बेथ' गोरा बेयो गोराथार Hello everyone. माबायदि मोनदों बेरायनानै? मोजां मोनदों मोजां सानै बेरायनो लाबोयोबा आङो सानै बिबोनां ओमफ्राय हिन्जाव लाइट जोंबाय एबारसो मोजां नुसिगोन दा गोसोम जाजोब्बाय गोसोम मानसिफ्रा लाइट जोंबाय खालामनांगोन ना इयाव बरियानो गोजोन मोनखायो नै इयाव सासे थाबायसिगोन हाग्रायाव दागाखा ओरै सासे थाबा बावलांबासिगोन हाग्रायाव दागा होनदों हाग्रायाव दागा जा मानसि फिर जादों दिनै सानडे ना रिङा जायो ओइ दा दामग्रा बुस्थु मोनो नै नोंहा दा मा आयु खारखिलायबाय
दामथ'दो दामलाय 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 गैला गोमग्राया जेरै आंला नों मोसा आंला दामलायदोब्रा दे रिल्स बानायगोन आं दे जा आइलि जाइलि मोसालाबायबायलाय जाबाय दे मोसालाबायदो दहाय जेरै गिदिंलाबायदो दे नुमानि सासेखौ नोंनि गोसो बायदि मोसा देन्जार मोजां मोसाबोबाय आरामसे दे नों मोसायामोन नों मोसाबाय बेसे मिलियन थांगोन नों मोसानाया 15 मालुमनि हिन्जावफ्रा ड्रेस सोलायखानो नागिरखायो नै आयो फाग्ला गोजा नायलाय या नै गलाब गानफिनबाय ओमफ्राय नै या माबायदि सानस्लिम मोनामबाय नामा ओरैलाय बेखौ बिदियाव खानानै फट' खेब दे गानदोलाय दा ओमफ्राय आंहा नायबाय थाग्रा हिन्जावफ्रा बिदिसो ड्रेस सोलाय बिदिनो फट' भिडिअ लायो आरो फाग्लासो दिनैसो मिथिबाय आंनो वा फट' खेबो जायगा बिदिनो सल' खनथिंलाबाय थायो मानसिफोर दङ एकदमबारे बैयाव सनानि मानसि ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय नै सल' खनग्रा ओमफ्राय सनानि मानसि मुसा जोंनाव बिराद रिकुवेस्ट खालामबाय थादों दासो मोनबाय आरोना बिबो आंसो मोसानो दा नै सानै हिन्जाव लानानै फैफिनबाय आरामसे थांसै मा नायखो नोंसोरो मम' उखैना मम' जासिगोन नै ओरैनि पार्कनि खाथियावनो इयावनो गोथाव जालाय आं जायालै जालाय नों जालाय दे जा आखाइजों हमनानै जाना जों बिदिब्रा गप्ल' खायले दा नै जोङो आरोबाव फेन्सि बाजाराव उजान बाजारनिफ्राय फेन्सि बाजाराव फैबाय नै बिराद मानसि फेरियावबो जायोमोन ओमफ्राय नै मोनानायखाय जाला आरोना नै सानै हिन्जाव लानानै बेरायगासिनो आं बेखौनो आंनि सासे आरो बियो हिन्जाव ओरै बेगफ्रा नै थाइजौ फानदों नायनोसै मा मोनो जालायनोसै जाखावनोसै फाननोसै नारेंखल रोसि इयाव दखानाव बायदोंमोन थुदो सासेया फुसखानो बिराद लुथिजोब्बाय इसोर सानैया आंखौ फिथाइ जानो नागिरदों फिथाइ सासेलाय मा जादों
जालाय जालाय एरखानानै जा जा निना थौलाय र' जा गोथाव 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 ना थावा फुसका जानो जमनाय सानस्रिलाय नायलाय जामारसै आरो नै रानगासिनो फुसकाया हरगासिनो बयनोबो मोनफा मोनफा हरगासिनो दे जालाय जादो आयो आहा नायबाय थाग्रा जे सेबावदो माबायदिया से सेबावदो गासिबो बेरायबोखांजाखानानै दा गोदान दालाङाव फैबाय आरो नै एबार थांनोसै रुमाव इसोर सानैया थाबायगासिनो ओरैजाय नै ओइथिंजाय नर्थ गुवाहाटि थांसिगोन आरामसे जाहाजफोरनिबोथ' टाइम गैला दा ओमफ्राय गारिनि नायसै गारि मोनगोन ना मोना दा नै फिलफिलि गाखोबाय सानैया आरामसे दालाङा